हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ फेसबुकआवहाय लाना फैलायबाय। तो लोगो नोंथांमोन नैबे दैदेनमोननि बुंनाय रावखौ नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रोलाय। रसमानि बिराद दावरावना लोगोफोर, रसमानि थ्रुयै जों फंनैसो खोथा बुंनो सानदों। रसमाया खारदों मोजाङानो जादों, ओमफ्राय खारदों मोजांसो जादों। जेनेबा गावबा गावनि सुख सान्तिखौ नागिरनानै खारखागोन, खारनांगौआ खारखागोन। आंबो सुख सान्ति गैयाबा आंबो हिनजाव गदाय लानानै खारगोन। सोर ओजोंहाय साइकेल गंसेखौनो फाहामहोनो हाला, एखमबा साननोसै बाइकखौबो फाहामहोनो सानलायलांसै। साइकेल गावबा गावनि साइकेल न'आव साइकेल गोनांखौनो फाहामहोनो हालाबा बे खारखागोन। मा बुंदों बिथां दैदेनजों आरो बै दैदेननि लोगोजों बिथाङा आच्छा बुंदों, माने बियो रसमाखौ लायनो खारनायखौ बिराद मोजां मोनदों आरोना बिथाङा। दैदेनमोन बायदि मानसियानो दिनै साननैसो नोंथांमोना नाय लोगोफोर, बे खनजिताजों आरो बे खनजितानि फिसायजों गोबां दावराव दावसि जादोंमोन ना। तो दैदेनमोन बायदि मानसियानो बेफोरबायदि दावराव दावसिखौ लाबोदों। आरो बिथां दैदेना आरो दिनै रसमा खारनायखौ मा फोरमायनो सानदों लोगोफोर, नोंथांमोना नाय। जाय माने सुख सान्ति गैयाबा, जायनि न'खराव लोंनानै दावराव दावसि लाबोयो, नाथाय नङा लोगोफोर, बैफोर रखम मानसिया दिनै गुबुननि खारजानायखौ मोजां मोनदों नालाय। जाय मानसिया बे रसमाया जुदि बिथांनि न'खराव खारस'नहैनायमोनबा आरो बिथांजों माने एसे थांनानै जुदि थाहैनाय मोनब्ला बिराद मोजां मोनगौमोन बियो। आरो हानायमोनब्लाथ' खनजिताखौ बे लागोन बायदि सानदोंमोन आंथ'। खनजिताखौ बेनो जगोन बायदि सानदोंमोन आङो, मिथिबायना लोगोफोर। दा बुंनो फैदों रसमाखौ माने खारनायखौ बिराद मोजां मोनदों आरो जायबाबो खारखागोन। आरो गावबो जुदि गावनि न'खराव सुख सान्ति गैयाब्ला गावबो माने गुबुननि हिन्जावखौ लाना खारगोन। वाव वाव वाव। सेंग्राफोर एबा हाबा जानाय आदामोन, नोंथांमोनाबो एसे नोजोर हो बे दैदेनखौ। रोंथि गैया दैदेना लाना खारनोबो हानाय, मिथिबाय। दैदेनखौ नायब्लाबो आरो बिथांनि महराव नायब्लानो सिनायो आरो बिथांनि राव बुंनायावनो हमदांनानै मोनो दैदेनमोन बायदि मानसिया माबायदि आखलनि मानसि, मिथिबायना। गोबां खनजितानि न'खराव गोबां दावराव दावसि गेलाय गुजुय खालामनाया दैदेनमोन रोखोमानो। नैबेयाना बांद्राय मोजां नङा बिना, दैदेनना, मिथिबायना लोगोफोर। दा आरो बुंदों मा होनो रसमा खारनायखौ लोगोफोर। दा नाय, रसमाया दा खारनानै दंहैयो, अबाय दंहैयो, सोरजों खारदों सोरजों मादों रावबो जेबो मिन्थिया आरोना। तो आं बुङो लोगोफोर, रसमाया जानो हागौ दैदेननि न'आवनो दङ जांलै, आरो दैदेना दोनखोमादों बायदि मोनदों आङो। ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बुंबाथाय माने बे गावखौ गनायखौ नागिरदों जानो हागौ। बिथांनि न'आवनो दङ लोगोफोर, नायगिरनांगौलै, बिथां न'आव थांनानै नायगिरहैनांगौ, मिथिबायना लोगोफोर। तो लोगोफोर, आंनि फेसबुक फलोवार्स लोगो नोंथांमोन, तो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ सम्पुर्ण जोबजासिम नायदो आरो आं मा फोरमायदों आरो बिथां दैदेना मा रोखोमै राव फोरमायदों, नोंथांमोना एसे भिडिअखौ नायजोबनानै बा नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला जास्ट लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आरो दाबाव लाइक कमेन्ट शेयार खालामनो थाखाय। थेंक इउ, बाय बाय।